वेट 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 क्या है क्या है क्या है, क्यों भाग रहा है ये? अच्छा, अरे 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 अरे, खाओ खाओ खाना खाओ खाओ, आजा आजा। ini mongkia deh, wah, anu makai bifang sani frey puri puri barlo barlo video ini, wah, ye, kan ada mantor pura, wah, pak lali, masih lingra, cenggia, dong, kan lana kelingra di karlai dong, wah, pak lah. So guys, welcome back to my new another vlog. Dini yang bere fudan hibede 6 o'clock Daragaw morning hour na. Morning of Daragaw ni situation mabedi jaye, phungaw mabedi jaye. Oblabo phungaw hunbaबो माथो 6टा जाबाय morning ni. तो अब्लाबो आं सानदोंमोन दखानफोरा खुलियानो ना, नाथाय दखानफोरा जानाय लोंनाय दखानफोरा गासैबो खुलिजोबबाय. नो प्रब्लेम, मानसिफोरा लोंगासिनो बाव दाबो. आं सानदों मा इसोर तामाने हराव बेयावनो थादोंमोन आरो ना. बेनि थाखायनो बे फुजानि एसे तामाने हेंओभारखौ खारहोनो थाखाय तामाने लोंदोंमोन आरो इसोर दाबो जिरायगासिनो दं दखानाव. आं एसेबां क्लोजाव थाङासै, खिन्थु गोजाननिफ्राय नुहुरदों आरो टेबोल गंसेयाव साथाम साब्रैसो सेंग्राफोर जिरायनानै दङ. हेंओभार होखारदों आरो माने ना. स' नोंथांमोना फैबाय था, नाय जायगाखौ नाय, जायगानि भिउखौ नाय, आरामसे नुगोन. नोंथांमोना जेसेबां फैयो एसेबांनो मोजां जागोन. दारागावआव वेलकाम, जोंनि पिकनिक स्पटआव आरामसे भिउ नुनो मोनगोन. एकदमबारे दैमानि हारियालि ओरैहाय नुनो मोनगोन आरो ना. नै दखाना समायना रमायना, बिफांबारि, अन्थाइ अनला गासैबो समायना. बेनो जाबाय जोंनि दारागाव. आरोबाबो स्पेशल मा होनबाथाय नभेम्बर डिसेम्बर आरो जानुवारि बे मोनथामाव स्पेशलिखौ साजायनाय जायो माने मा बेवहाय जानाय लोंनाय गेलेनाय गथ'फोरनि एकदमबारे एन्टारटेनमेन्ट बुस्थुफोरखौ सब गासैखौबो मोनजोबगोन आरो ना. इयाव लोगोसे नोंसोरो मोनगोन इयाव भुटाननि ड्रेसाव नोंसोर गराइ गाखोनो मोनगोन, गराइबो मोनगोन इयाव गाखोनो. गराइ गाखोनानै दैमा बारनाय, तारमाने फट' सट' लानो थाखाय तारमाने गराइ लाबोनाय जायो आरो इयाव ना. ओमफ्राय आरो एन्टारटेनमेन्ट खालामनो थाखाय गासैबो गथ'फोरनि गेलेग्रा जिनिसफोर गैया मा मिनि बाजार बायदि, मिनि बाजार फिसा मिनि बाजार तारमाने इयाव लाबोनाय जायो आरो ना. गथ'फोरा जाहाथे बेयाव गेलेनानै गोजोनो, बिनि थाखायनो वेलकाम. फैदो, नायदो जोंनि दारागावनि भिउखौ. गासैबो टेनसन गैया, टयलेट बाथरुम वाशरुम गासैबो एभ्रिथिं एभेलेबल. मानोना पिकनिक स्पटनि थाखाय मालाबा इमारजेन्सि जानो गोनां जायो, बिनि थाखायनो गासैबो माबा नांगौ बुस्थुफोरखौ तारमाने इयाव तारमाने खालामजोबखानाय जादों आरो दोनखानाय जादों. स' फैबानो जाबाय, डन्ट वरि. तारमाने बिफां लाइफां सोमखोर माबा बिफां लाइफां सोमखोर नुथायखौ नुबानो तारमाने गोसोआनो बोरैबा मोनखायोलै. नै तारमाने ओरैहाय नै सोमखोर एकदमबारे दैमायाव दै बोहैदों, ज्रि ज्रिनो जा समायना नुखायो माने.
गेजेराव थांना नायबाथाय आरो बांसिन माबा भिउ मोजांसिन नुयो आरोना दैमानि गेजेराव हाबनानै जुदि आरोबाव एन्टारटेनमेन्ट खालामो जुदि गेलेबावोबा दुगैबावोबा तारमाने बयनिख्रुइबो तारमाने बिउटि एकदमबारे एनार्जेटिक तारमाने पजिटिभ माने थिंकिं फैयो आरोना तारमाने बेराय फुजानि समाव तारमाने दै गेजेराव थानानै फ्रेश जायोबाथाय तारमाने खायसे दुगैयो दाबायदि दखाननि मानसिफोरा आरामसे दुगैहै लोबै तारमाने बेराय फुजानि हाग्रा गेजेर नालाय तारमाने आर'ज गाबलाबाय आरोना दुगैनानै आर'ज गाबो मानसिफोरा जाहाथे दैमा गेजेराव जेबो खैफोद आफोद जाफैथों तारमाने बेयावनो थायो नालाय मानसिफोरा दखाननि मानसिफोरा बेनि थाखायनो तारमाने जायखिया खैफोद आफोदफोर हाथि बाबाफोरा दाफैथों होननानै बेयावनो तारमाने मा खालामो दुगै लोबै खायसे फुजा खालामो आरोना बेयावनो मोसौफोर तारमाने गासै बे फेमिलिनि मानसियाथ' गासै मोसौ बे माबायावनो खाजोबो स' नोंथांमोना फैबाथाय नुनो मोनगोन गासैबो फेसिलिटि इज एभेलेबल हियर स' भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय माने ओरै गाखोलांनांगौ आरोना गाखोलांनानै खोन्थाग्रोदो नोंसोरनो मा जागायाव ओरैबायदि दानि गाखोलांनायावनो मेंखायो आरोना थ' आं गाखोना खोन्थागासिनो औवानि हमग्रा माबा जागा दङ मर्निं गाखोदों दै मर्निं दासो मथा मथि 6टा 5 बा 6टा 10 जादों मर्निंनि टाइमाव भिडिअ बानायदों आङो ओरै गाखोलांग्रोनि नै ओरै बेक साइडनि नाजाराखौ नोंसोरनो खोन्थायो आङो नै बेक साइडनि भिउ दै इयो दैमानि नै नायलांबाय थाबानो जाबाय खोन्थागासिनो अखा हानानै एसे दै गोलैनानै एसे बायख्लादों दै नैयो नाय ओरैहाय आरो बायख्लादों आरोना इयाव दा सफैबाय एसे समान जायगायाव ओमफ्राय इ समान जायगायाव मा दङ मा भिउ नुनो मोनगोन माबायदि साजायदों बेखौ बे जायगायाव खोन्थानोसै आरोना माबायदि साजायनानै दोनदों गथ'फोर गेलेनायनि थाखाय मानसिफोर फैनानै नायनायनि थाखाय सिनारि बानायदों आरोना ओमफ्राय गथ'फोर गेलेनायनि थाखाय नैयो जाबाय नै टायारनि जा मोजां समायना बानायदों आरोना नै ओरैहाय गथ'फोर ओरै गाखोबाय बिदिनो आरो नै मोजां बानायदों दै खिन्थु साजायदों लाभ नै औवानि जा मोजां समायना बानायबावदों लाभ ये वाव नाइस जिर' वाह तारमाने दा इयाव एसे दा नभेम्बर डिसेम्बरनि समाव बेखौ साजायगोन आरोना बरियानो दानगोन बेयाव मानसिफोरनि बेबस्था दङ इयाव मानसिफोर तारमाने इयाव जिथु नैबे बाल्थिंग्रा दिरुं दै बेनिफ्राय ओरै सर्टनो माबा होनानै ओइ बेसेबा दैमायाव ओइयाव सहैयो दिरुं बाल्थिंनानै दैमा बारनाय ओमफ्राय ओजोंहाय मानसिनि टिकेट काउन्टार माने इनि माबाग्रानि थाग्रा जायगा आरो ना ओमफ्राय दा एसे जंगल जाना दङ हाग्रा जाना दङ बेखौ उनाव क्लियार बानायगोन आरो नै दै दिरुङा नै बेयो नायनोबोला नै ओरैहाय नै ओरै स्रद बाल्थिंनानै एकदमबारे दैमा माने फांसे दंफां खानाय दं ओरैना ओरैहाय सिदा थांनानै दैमा ओरै सिदा थांनानै बाल्थिंनानै दैमा बारहैखाबाय आरो ओमफ्राय नैयाव जेरैबायदि खाखादों नै जाहाथे रावबो खैफोद आफोद दाजाथों आरोना बेनि थाखायनो जोंनि बे दारागाव पिकनिक स्पटआव बिदि माबा बेबस्था खालामदों आरो जिरायनोसैलाय खेबसे नै ये आइ लाभ दारागाव है थाम्फै ये लहानि दै बियो लहानि ओमफ्राय नैयो औवानि जाबाय आरोना बिदि साजायदों आरो बेवहाय फैबाथाय नोंसोर नुयो दै दारागाव जोंनि पिकनिक स्पटआव फैबाथाय बेफोरबायदि भिउखौ नुनो मोनगोन आरो ओरैहाय नै बरियानो नैफोर जाबाय लारि दखान बेफोर दखान दै ओमफ्राय ओजोंहाय भिउ आरो बा ओरैहाय समायना भिउ दै खिन्थु ओरैहाय दाबो दै बोहैगासिनो मानसिफोरा दुगैनाय माने दाबो फैबाय थायो दा दखानफोरा खुलिबाय गाहायाव
जायखिया सयटानिफ्रायनो दखानखौ मोनो दै इयाव 6टानिबो सिगाङावनो थारमाने 6टानिबो सिगाङावनो दखाना खुलियो आरो ना बेवहाय जानाय लोंनायनि जेबो टेनसन गैया आरो मानसिफोरा बेयावनो सोरबा सोरां होलायो सेंग्रा गथ'फोराथ' दुगामारा ना आजिखालि होबाय बेयावनो लोङै जायै बेयावनो सोरां होबाय आरो टेनसन गैया बरिया फैबानो जाबाय नोंसोरबो बिराद बिउटि दे खिन्थु ग्रीन एकदमबारे ग्रीन भिउ आरो ना बरियानो समायना बे हा खुख्लाजोंनो ओंखारलांसै दे आङो गोलैनो नाङा गोलैबाय खिन्थु नस्थ' जागोन आरो गोलैबाथ' बै सहैखाबाय गाहायाव आरामसे फाग्लालै जुद्रु लांखाबा गैलाबो आरामसे कंट्रोल नैबे दिरुगन आरोना ओरै हाजो गोजौनिफ्राय फैनानै ओरै गाहायजों थांनानै ओइ दंफां सहैयो ओमफ्राय बेनिफ्राय नै रिटार्न फैयो नै मोनसेजों रिटार्न फैनानै नैयाव थाबथाफैयो दै नै खुन्था थानायाव नैबे खुन्थायाव क्ल'ज जाफैयो आरो ना मानसिया इयाव ओंखारफैयो ओमफ्राय दखानफोरा नै लारि नोंथांमोना नुनो मोनगोन बेफोर गासैबो दखान गोजा आरोना दखान साजायनाय जाजोबबाय एकदमबारे दखान जानाय लोंनाय अमा बेदरनि हाइस मोनगोन दै इयाव अमा बेदर हांनाय हालदिंगाया दैमा गेजेरावसो फैबावबाय आयमा नै ओरैहाय जिरि दै बोहैगासिनो टेनसन गैया न' प्रब्लेम वाटार एभेलेबल दुगैनो हागोन दै नैबे बिथाङा नाय बोरै दङ दैयावनो दैमानि गेजेरजों थाबायबावदोंसो नोंथांमोननो देखायनो थाखाय दे बियो दारागाव पिकनिक स्पट आलो गोजोन फैनानै दुगैफैनो हागोन नोंथांमोना जेबो टेनसन गैया केमेरा लाना फै आरामसे शुट खालाम इउटुब खालाम न' प्रब्लेम एकदमबारे बयनिख्रुइ ग्रीन भिउ होनबाथाय बियो दै दारागाव एकदमबारे बिराद बिउटि नुखायो आरो ने नै बोरैहाय गंगार हाजोनिफ्राय दैया ओंखारबोबाय ओरैहाय भुटान हाजोनिफ्राय सिंनिफ्राय ओरैहाय स' गाइस होनना बुङोब्ला थारमाने भिडिअखौ नोंसोरनि थाखाय बानायनाय जादों नोंसोरनो मिथिहोनो थाखाय बानायनाय जादों स' भिडिअखौ नायदोंब्ला चेनेलाव जुदि गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम एन्ड भिडिअखौ शेयार आरो कमेन्ट अर लाइक खालामनो दाबाव लोगोसे अननानै आरोबाव खेबसे रिकुवेस्ट खालामो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे बेल आइकनखौ टिं टं दामनानै होबानो जाबाय जायखिजाया फैनो गोनां भिडिअनि नटिफिकेसना सबनिख्रुइबो गासैनिसिमबो सिगाङावनो थारमाने नोंथांनिसिम सहैयो आरोना so till then keep watching and thanks for watching guys lovely guys my YouTube family please subscribe my YouTube channel for more videos thanks for watching guys bye bye